अस्ताद कामिनी कुमार नार्जारिनि थैनाय सान फालिथाय फालिदों। चिरां जिल्ला रनसायथाम 2 नं फाख्रिगुरि गामियाव अस्ताद कामिनी कुमार नार्जारिनि 25थि थैनाय सान फालिथाय फालिदों। बिथां अस्ताद कामिनी कुमार नार्जारिया बर'नि आंगो दोरोङारि बागुरुम्बा मोसानायखौ बिथा खालामनानै गोबां आयदानि ख्रिस्टि मोसानायखौ दुलाराय आसाम, बेंगल आरो नेपाल हादराव मोसानो फोरोंनायजों बयजोंबो सिनायजानाय आरो मान मोननायजों लोगोसे भारत हादरनि बै समनि गाहाय मन्त्रि इन्दिरा गान्धीनि समाव भारतनि उदांस्रि सान आरो सुबुं सान फालिनानै बागुरुम्बा मोसानायखौ दिन्थिफुंनानै आरो गाहाय मन्त्रि इन्दिरा गान्धीनो बर' आइजोनि दख'ना गानहोबोनाय लोगोसे संगीत नाटक एकाडेमि नेशनेल एवार्ड मोननायनि अस्ताद कामिनी कुमार नार्जारि बिथांनि दिनै 25थि थैनाय सान फालिदों। बे हाबाफारियाव बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी आरो रायजो सभानि एमपि रोंगोरा नार्जारि बिथांमोना बाहागो लायो। बेजोंनो लोगोसे प्रमद बर' बिथाङा गावनि फान्डनिफ्राय अस्ताद कामिनी कुमार नार्जारि बिथांनि मुङै बर'नि दोरोङारि मोसानाय फोरोंथाय फसंथान गायसननो थाखाय 1 कौटि रां होनो थाखाय फोसावबाय। नार्जारि ट्रास्ट मोनसे बानायनाय जाबाय। बे ट्रास्टनि गेजेरजों अस्ताद कामिनी कुमार नार्जारिनि जे मावलांनाय बिथांनि जे मोनसे मा होनो बेखौ मुं मोननाय जे माखासे जों मिउजियामाव दोननांगौ दङ आरो ओरैनो लेथ्रा फेथ्रा जादोंमोन बेखौ बुथुमलायनाय जादों। बिथांनि मुङै जोङो मोनसे माने कमिउनिटि मोनसे हल बानायनायनि थाखाय जों सिन्थाखौ खालामदों। मुसुखा बानायनायखौ जों सिन्थाखौ खालामदों आरो मोनसे हा आवग्रिनानै बिथांनि फारसे जोङो गोबां खामानि मावनो थाखाय जों दिनै थिरांथा लानाय जादों। थ' अभारअल जुदि जों नायो बिथाङा सासे बर'नि गेदेमा सुबुं आरो आथिखालाव थोजासे जों मावनो हायाखैबाबो जों फैबाय थानाय समावहाय जथेस्थ' मावनो थाखाय जों दा आखायाव लानाय जाबाय। बयबो बिथांखौ दिनैहाय अस्ताद होननानैनो जोङो बयबो सिबियो आरो जों सिबिलांनांगोन। आरो बिथांनि जि बिहोमा बर' समाजाव बेयो बर' समाजा जोबब्लासो गोमोरगोन आरो बर' समाजा जेसेबांसिम थागोन बे हारिमुवा थाबाय थागोन आरो हारिमु जेब्लासिम थागोन अस्ताद कामिनी कुमार नार्जारि बर' समाजाव गोसोखांबाय थाजागोन। बिथांनि जिखिनि न' बां आरो बिथांनि थानाय सोलिखौ नायोबा दिनैसिम बिथांनि मावनाय आरो बिथांनिखौ सिबिनायाव जानाय नुनो मोनोब्ला मा बिथांनि माबाफोर सिदा खालामो? बिथाङा खोब दैदेनगिरि हिसाबै बिथाङा गुबुन गुबुन जायगायाव थानानै हारिमु सिबिबोदों, फोरोंदों मानसिफोरखौ। थैजासिम बिथाङा बुंनो थाङोबा मोनसे रांखान्थि अबस्थायाव गोग्लैनानै बिथाङा माने संसार जानो गोनां जादोंमोन आरो बायदिसिना थासारिजों बिथाङा संसार जानो गोनां जादोंमोन। दा न'खराव जोङो सम सम जोङो सावरायदों जे बिथांनि जे न'खर थालांनाय जे सुबुंफोर दङ आरो बिथांनि भबिष्यतखौ नायनानै जों सरकारनिफ्राय माबायदि जोथोन लानो हायो बेनि बागै जों सावरायदों। आरो फैबाय थानाय समावहाय जोङो दा जिथु सिन्थाखौ खालामबाय बिथांनि न'खरनि बागै बिथांनि मावलांनायनि बागै समाजाव मोनसे जायगा होनो थाखाय। गतिके फैबाय थानाय समावहाय बिथांनि न'खरजों लोगोसे बिथांनि जे बिहोमा होलांनाय बेखौ जोङो समाजाव जायगा होलांनो थाखाय खामानिखौ मावबाय थादों।